खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल रादाब नायनो मोजां मोनग्रा बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनिसिम गासिनोबो अननाय आरो मोजां मोननाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। सुदु बिदिबा गोबाव खालामाजासे रादाबखौ जागायनोसै। दिनै फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं बलिउडनि एक्टर मानगोनां आमिर खान बिथाङा आसामनि दैबानायाव दुखु खस्थ' मोननांनाय सुबुंफोरनो अनसुंथाइ हरनायनि मुङाव आसामनि चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डआव 25 लाख रां अनसुंथाइ दान हरदों होनना आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फेसबुक पेजनि गेजेरजों फोरमायदों। नैथियाव दं मैया 27 जुन 2022 समबारखालि हायार सेकेन्डारिनि आर्ट्स स्ट्रिमनि फाइनाल रिजाल्ट आरो हायार सेकेन्डारि साइन्स स्ट्रिमनि फाइनाल रिजाल्टखौ फोसावबाय। मख'जाथाव बाथ्रादि एचएस साइन्स स्ट्रिमनिफ्राय आसामनि दारां जिल्लानि पृथ्वीराज बास्टार कलिता बिथाङा दुलाराय आसाम हादरसानि गेजेराव बयनिख्रुइबो बांसिन नम्बर लाना आनजादाव उथ्रिसारनो हादोंमोन। मख'नो गोनांदि पृथ्वीराज बास्टार कलिता बिथाङा थांनाय 2020 मायथाइनि HSLC आनजादनि रिजाल्टआवबो दुलाराय आसाम हादरसानि गेजेरावनो बयनिख्रुइबो बांसिन नम्बर लाना उथ्रिसारनो हादोंमोन। मैयानि एचएस फाइनाल रिजाल्टआव आर्ट्स स्ट्रिमनिफ्राय आसामनि तिनसुकिया जिल्लानि सेन्द्रि वाहाइन मुंनि फरायसुलिया आसाम हादरसानि गेजेराव बयनिख्रुइबो बांसिन नाम्बार लानानै उथ्रिसारनो हादोंमोन होनना रादाबाव फोरमायदों। थामथियाव दं मोनसे गोनांथार फोसावनाय। एचएस आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिनाय फरायसाफोरनो स्कुटि होनाय जानाय नंला। मख'जाथावदि एचएस आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारदोंब्लाबो फरायसानि काट अफ मार्क्सखौ नायनानैसो स्कुटिखौ होनाय जासिगोन होननानै आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि राजनाथ बिथाङा फोसावबाय। ब्रैथियाव दं मैया एचएस आनजादाव उथ्रिसार जानो हायैनि सासे फरायसाया गावनि जिउखौ फोजोबना लादों। मख'जाथावदि सालबारि महकुमा गबर्नना पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय फाथिपुखुरि गामिनि एचएस आनजादाव उथ्रिसार जानो हायैनि थाखाय गावनि जिउखौ फोजोबना लादों होननानै रादाबाव फोरमायदों। फुंबिलिनि मोननैसो रादाबा दा बेखिनिल'मोन। सोरबाफोर आंनि चेनेलखौ दिनैसो गोदानै नायसनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनआव थुनानै हो, जाहाथे आं गोदान रादाब फोसावबाय थायोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै।